भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव दंफैयो दे रायजो राजाफोर। आंनि जायगाखौथ' मिथिखायो जानांगौ गोबाङानो। आंनि डिस्ट्रिक्टआ धेमाजि, गुगामुख जयपुर। नाथाय आं दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव दंफैयो, माजरमाखा होननाय जायगायाव दंफैयोना। जोंहानि आदैमोननि गामि, जोंहा आबानि जोनोम जायगा, बे गामियाव दंफैयो आं। बेनिनो एसे साखाथियाव थानाय आग्रांगुरि एलपि स्कुलाव दा आं दंफैयो। बेयावनो एसे भिडिअ बानायनि रायजो राजाफोर, जाहाथे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा, एसेल' जागोन दे रायजो राजाफोरथ' बिदिबाना बिनि नुथायखौ नायना लानोसै। दै टेंकिखौ थांग्रोनोसै। नैरजायनि दै टेंकिया नैबेबायदि एकुवा लगायनाय दं आरोना। नै ओमफ्राय नै गोदान आरोना, बारा गोबाव जायाखै खोमा बानायखांनाया। आंथ' मिन्थिला, खिन्थु नुनानै सानो आरोना बे बारा गोबाव जायाखै। मास मोनसे मोननैसो जाबाय नामा बानायखांनाया, कमप्लिट जानाया। इदि बायदि नुयो आरोना। मानो होनबा आंथ' बे जायगानि नङामोन नालाय आरोना, बारा मोजां मिन्थिया। नैबे जोंहा आदानि आरोना, आग्रांगुरिनि। नै बाथौखौ माबायदि साजायो नायसोरो। जोंहानि परियालनि आदा आरोना, आदा मन्त्रि होनना बुङो नामखौ। आं आदाखौ देखायनि। सानै आदा दं जोंहानि। असे आदा सासे दं आरोना, जोंहा आदैनि फिसाला। नै बिथांमोना जिरायना दं सानैबो। नै आदामोना सासेया गय जादो। मा खालामदो आदा? नै आं जिरायबाय दं। जिरायबाय दं। खबरा? खबरा मोजाङैनो दं दे। मोजाङैनो ना। नैबे आरोना जोंहानि आदा सानै। नैथ' आदैनि असे फिसाला जाहैबाय। जोंहा खाथि खालानिफ्राथ' मिथिखागोन, बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजरमाखानि आरोना नैबे आदाया। ओरैनोथ' लावखार होनना बुङो। नाम मोजाङा उलेन्द्र बसुमतारी। अनन्त बसुमतारी ना? मा? उलेन्द्र बसुमतारी। जोंहा खाथि खालानिफ्राथ' मिथिखागोन, माजरमाखानि दै नैबे आदाया, उलेन्द्र बसुमतारीया। बेनिफ्राय नैबे सासेया मा नाम मोनलाय? ओरैनोथ' मन्त्रि होनना मिथियो, रुबिराम मुसाहारि। बिथांखौबोथ' मिथिखागोन। आं नैबे आदामोनाव फैदो आरोना। नै ओरैजाय जोंहा बाजैयाबो दं। नै बाजैया। आं इसानाव फैदोंमोन आरोना, एसे माने बेरायनो होनना फैदो आरोना।